गावबुराफोरखौ जोङो गोबां खामानियाव बाहायो, सरकाराबो बाहायो, पाब्लिकआबो बाहायो, नाथाय गावबुराफोरनो जिखिनि सुबिदा नांगौ बै सुबिदाफोरखौ नांगौ बायदि होनायखौ नुवाखै। दा जोंनियाव गोबां जेंनाफोर दङ गामिफ्राव, बे जेंनाफोरखौ फोजोबनांगौब्ला गावबुराफोरखौ जोङो मदद खालामनांगोन, एक्टिभ खालामनांगोन। ओंखायनो जिखिनि गावबुराफोरनि साकरिया रेगुलार जायाखै बेखौ जोङो रेगुलार खालामगोन। जेराव भेकेन्ट जाना दोङो बेवहाय गोदान गावबुरा होगोन आरो आसाम सरकारा जि थाखा फैसा गावबुराफोरनो होयो, अनसुंथाइ होयो एबा बेथन होयो, बेजों दाजाबदेरनानै जोंबो एसे होदेरनानै गावबुराफोरा जाहाथे गुबुन गुबुन खामानियाव जोंखौ मदद खालामनो हायो बेबायदि जोङो बेबस्था लानो नागिरदों। गुबैयै दिनै गथ'फोर लांखारनाय मानाय बायदिसिना खामानि मावनो होननानै गुबुनाव हिन्जावसाफोरखौ थगायहैनाय बेबायदि गोबां जाथायफ्रा जायो। बेनिखायनो जों गावबुराफोरखौ मोनसे ससियेल रेजिस्ट्रेसननि बेबस्था खालामनो नागिरदों। जायफोर गुबुन जायगायाव खामानि मावनो थांगोन बिसोरो जाहाथे गावबुरानियाव गावनि एड्रेसखौ होनानै थाङो, बबे कम्पानियाव थांगोन, बहा खामानि मावहैगोन, मा खामानि मावगोन, बेखौ गासैखौबो डिटेल्स होलांबा सप्तासेयाव खेबफा गावबुराया फन हरनानै खबर लानो हागोन जे मोजाङैनो दङना गैया ना मा, बिमा बिफानोबो मिथिहोनो हागोन। दा माखासे समाजाव जों मेगनजों नुयै जेंनाफ्रा सानफ्रोमबो जायो आरो बैफोरनिफ्राय समाजखौ उदां खालामनांगौबा जोङो माखासे गोदान खामानि मावनांगौ जायो। आरो दा बिनिखायनो जों गावबुराफोरनो मबाइल होनाय बेबस्था खालामदों आरो फैगौ बोसोरनि उनाव मोनफ्रोमबो गावबुरानि न'खराव जोङो कम्पिउटार आरो इन्टारनेटनि बेबस्था खालामगोन, जायनि गेजेरजों गामिनि गुबुन गुबुन जेंना, सोरबा एडमिसन लानाय, सोरबा टिकेट दाननाय बायदिसिनाफोरखौ गामियावनो रायजो राजाफ्रा फ्रिलि बिथांमोना बे सापर्टखौ लानो हागोन। गुबैयै मोनसे नवोदया जात्रा आलायारन आगान सुरनाय मोनसे लादों जोङो। बिनि गेजेरजों गोदान बिटिआरआव जोङो माखासे सोलायनाय लाबोनो थाखाय रांखान्थि सोलोंथाइ बिथिङाव जोङो थांखि लादों आरो फैगौ सेप्तेम्बरनि 1 अक्ट'निफ्राय अक्ट'बरनि 2 अक्ट'सिम जोंनि इएम, जिएम, एमसिएलए, एमएलए गासैबो गरिब मानसिफोरनि न'खराव थांगोन आरो बिथांमोननि जेंनाफोरखौ जि हायो जायगायावनो सुस्रांगोन आरो हायिफोरखौ जोङो उनाव सुस्रांनायनि लामा बरनगोन। 1 नम्बर। 2 नम्बर, अक्ट'बर मासाव जोंनि सरकारनि मानसिफ्रा आबादारिफोरनि न' थांगोन, आबादारिफोरजों रायलायगोन। नभेम्बर मासाव आइजोफोरजों रायलायगोन, जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजागोन आरो डिसेम्बर मासाव सोलोंथाइ फसंथानफ्राव थांनानै फोरोंगिरि आरो फरायसाफोरजों रायलायनानै गार्जेनफोरजों सोलोंथाइनि जेंनाखौ सुस्रांनानै गोग्गो सोलोंथाइ लाबोनो थाखाय नाजागोन आरो जानुवारि मासनिफ्राय गुबुन हाबाफारि बेबायदि लालांबाय थागोन। आरो जोङो दायो सानसेयाव 1 लाख किल' अमा जोङो जाहाथे बेदर बाहेराव हरनो हायो बेनि मोनसे आसनि बानायदों। 50,000 लिटार गाइखेर जोङो हरनो हायो। बेजों लोगोसे खमसे खम जोङो 50,000 किल' माने दाउ बेदर, बेबायदिनो बोरमा बायदिसिना जोंनिफ्राय प्रडाक्ट खालामनायनि जों माखासे आसनि लादों आरो बेखौ देग्लायनिफ्रायनो जोङो जागायजेनगोन। नैबे समाव मोनसे गोनांथार कुइसन जे बिटिआरआव थानाय दिनैनि खोथा नङा, बे जेला बिटिसि जादों बै समनिफ्रायनो दाबि खालामदों, नाथाय बे दाबि खालामनाय बायदि रावबो मोननो हानाय नङा। सुक्तियाव लिरनाय दङ बर' आफादफ्रा लुबैनाय बायदिसो दाननो आरो सोनो हागोन होननानै। नैबे समाव दाजाबफानाय गामि सोसनफानाय बे खामानियाव बेसेबांसो सोलिगासिनो? जोबोद आवगायगासिनो दङ आरो गासैबो थिगानो थायोब्ला, जेबो जेंना जायाब्ला बर' माहारिया लुबैनाय बायदि जोंनि सानजानि सिमाया जे अरगोन बेयो रोखा जाबाय। मबाइल मा राननायनि हाबाफारिनि गुबै थांखियानो जादों समाजाव गोबां गुबुंले आबहावा सोमजिबाय थायो आरो बे आबहावाफोरखौ समाधान खालामनायनि दायित्वआनो जादों गावबुराफोर। ओंखायनो बे राननायनि दायित्वखौ लानाय जादों।